हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे भिडिअजों फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थालायबाय सनाफोर मोजां मोनोबा जोबजासे नायलांदोलाय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै गालांदो सनाफोर नै आं दा बिल्डिं बानायनो नागिरदों लोगोफोर जुमाय मावनो नागिरदों आरो नायलांदो सनाफोर नोंसोरनो दिन्थिलांसै लोगोफोर आं दिनैहाय नोंसोरनो मा दिन्थिलांनो नागिरदों नायलांदो लोगोफोर आं दा नै थिनथाला बिल्डिं लुनायदों नै गासिखौबो सुनानै दा रेडि लाजोब्बाय आङो लोगोफोर नायलांदो फारि फारि लोगोफोर आंहा दा थिनथाला बिल्डिं लुनो नागिरदों नै थालायाव हानि थाखाय अन्थाइ फिसा फिसा होबाय गासिखौबो रेडि लाजोब्बाय नै आं दा रेडि लाखांजोब्बाय आरो ओमफ्रायो बेयाव होसिगोन फुख्रिया बे बैसागोनि लोंखोन्दा फुख्रि बेखौ दा थिनथाला बिल्डिं मोनसे आङो लोगोफोर फ्रि नैबेयाव जमा जागोन आरो जुमाया नैबे दै होखाबाय अर सुबानो जासिगोन सुलायखौ मावबाय आंहा दा अर सुबाय जुमाय बानायगासिनो लोगोफोर दा बे मैथा बांगालखौ संनो नागिरदों आरो सिथ्लायावनो गायनाय जि गोथाव बारा गोखै नङा सिथ्लायाव गायनाय मैथा बांगाला साइसटार बेखौनो एवनोसै खानानै जोंना ओंखामखौ संलायबाय मैथाजों नाथुर मैथा बांगाल नाथुर बे दावदै संगासिनो जोंहा होबाय मैथा बांगालजों नाथुर दालि जहलसोहाय जोंहा दिनै बेदर गैया दालिया मोनबाय
ओरैजाय जुमाय मावगासिनो अरदाबाव नै गेसाव ओंख्रि संनाय